आच्छा खुलुमबाय लोगोफोर जोंनि नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ खेबसे फिन बरायबाय दिनैहाय जोङो दंफैयो दतमानि बरा गामिनि आरो बे गामियाव जोङो जाय नखराव फैदों बे जोंनि बर'नि बिफा बर' हारिनि बिफा फादार अफ द बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि न'आव दंफैयो जोङो दिनैहाय दा बे समाव आंजों लोगोआव दङ बिथां बड'फानिनो असे बिबाजै दा बे असे बिबाजै आबै सोमोन्दो लेंनोसै आङो आबैखौ बरायनानै लाग्रोबाय जोंनि नेचार पाब्लिकेशनाव बुरिबाय नालाय आबै जाबाय दा बेवहाय जोङो मोननैसो खोथा मिथिनो लुबैनानै बाहाय फैनाय जादों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय दा आं आबैनाव गिबियावनो सोंग्रोनो लादों दा आबैमोननि न'खराव साबेसे न'खरनि सोद्रोमाफोर दंबावो साबेसे मानसिफोर दंबावो न'आव नोंस्रा बिसोरनो जायखिजाया साबेसेमोन न'खराव साबा दा साबा दङ दा सासेयाव सासेना पुलिस मानो नांगौ अरजायालै माबा बिदेसियाव साख्रि दा बाहाय नैबे दा न'आव थानायखौसो सोंदों नै दा न'आव थानायखौसो सोंदों साबेसे दङ दा आबै सासे ओमफ्राय आबैनि फिसालाफोर दङ सासे आबैनि फिसालाया सासे बे सासे सानै दङ ओमफ्राय सासे गोजानाव बेखौ मानो नांबावगौ साबेसे दंबावोमोन बेखौ सोंनाय जादों आरो साथाम दङ दा बे साख्रिसो लादों बेखौ बे फैयाबो जोंनो हराबोलाय दा बेनिफ्राय दासान्दि दाखालि बावैसो सिगां बर'फोरनि मोनसे गोदान रायजोनि गोदान एकर्ड जानानै थांबाय थामथि बड' एकर्ड बड'लेण्ड टेरिट'रियेल जाबाय BTC निफ्राय सोलायनानै दा बे BTR मोननायाव दा आबैमोननि न'खरनिफ्राय गोजोननाय दङना गैया गोजोनो गोथारबायबा रानिया गोजोनो आबौ आं मोजां मोनदों खिन्थु आवगायाव आं मोनाखैमोन हाखु दाखु ओंखाम संग्रा सिखारबाय नैबेखौ होनदों आबै रायजो गोदान मोननानै दाखालि रंजायाखै होनबा बिनि सायावसो होनदों आरो बेखौ फिसा फिसौ गासिबो रंजाफैजोब्बाय जाबाय जाफुंथोंसै उनाव मा जायो आं बेखौ मिथिला बेयावनो थोजासे जागोन दा बिनिफ्राय आरो साबसिन जाबावनो लुबैदों आरो आं साबसिन जाबावोबाथ' साबसिन मोनबाय साबसिन मोनगोन गोजोनबाय माथो होनबावनो जोंनि बाबा ना फादार बड'फानि सिमाङा जिहेथु जाफुंनो नागासिनो दङ बिनि सायाव गोजोननाय मोनबाय आरो गोदो गोदाय थैहाब थांहाब बिदेसिखौ खुंबाय बियो हालुं हुलुं सोरबा थैदों सोरबा थांदों खामफ्राम खुमफ्राम एखेबारे हाग्रा बंग्रा थाखोमाबायनाय आन्दलन जादों बे होनदोंमोन होनदोंमोन दा बेखौ ब्रा थांदों बियो बड'फाया दा थांनानै बियो बेबादिनो आलाय सिलाय जादों दा बे थायोबाथ' न'आव जोंजोबगौमोन दा मा खालामनो सासे बिरा मोजां जायानो लस जाजोबो माबा माबि जायो दा जोंनि न'खरावबो बेबादिनो जानानै फैबाय आरोखि दा मानो थाखाय जाखो आंनि बिबोनाङाबो सास्ति डाक्टारखानायाव थैबाय थांबाय जब्रा जाबाय दा बिनि उनाव होसोयै दा बड'फाया देरहानांगौ जाहैबाय देरहायना मा जायो जालांथोंसै आंबो जामदों जेबो होननो रोंजोबला आबौ जेबो नङा जे जालांगोन जागासिनोखा मोगथाङाव जाबोगासिनोखा जोङो बर'फोरनि जानाखि हास्थायनाय बियो दा जाफुंगासिनो दंखायो आरो जालांबाय थागोन मानो होनबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाजानायानो जोंनि बर' हारियाव गोबां गोहोम खोख्लैखादों नङा होनबा दा बे समाव आरोबाव आङो बिथां आबैनिनो फिसाज्ला दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बियादै आदैनिसिम माखासे सोंनो आखायाव लानाय जादों दा बिथांखौ गिबियावनो बरायना लाग्रोबाय दा आदैया थांनाय नै दाख्लै 27 जानुवारियाव गोदान एकर्ड 3 एकर्ड जानायनि सायाव माबा बुंनो गोनां दं जोंथ' बुंबाय रायजो राजाखौ जोंथ' बिनि सायाव बांद्रायखौ बुंनो सानला जोंबो मोजां मोनदों एसे रंजादोंबो मोजां मोनदों गोसोआव गोजोननाय फैदों ओमफ्राय
दा बेखिनि समाव साननै सानथाम बारग'लांबाय दिनैसिम नै फेब्रुवारि हाबफैलायबाय 2 फेब्रुवारि जाबाय दिनै 2 फेब्रुवारिसिम आरो थार्ड बड' एकर्ड जानाया 24 जानुवारियावनो जादोंमोन बेखिनि समाव गोबांफोर दैदेनगिरिफोरा रंजासोदों नाथाय नोंथांमोननि न'खराव बैफोर दैदेनगिरिफोरा सुलाद लाफैगोन ना लाफैयाखै दिनैसिम बर्थमानथ' हाबफैथ'वाखैमोन हाबफैनाया माब्लाबा हाबफैयो खबर जाथ'वाखै आं खोनानायाव खोनादों मालाबाफोर हाबफैगोन खोनादों आरोखि फैनो हागौ नाथाय फैथ'वाखै फैथ'वाखै बाहेरायावथ' गोबां रंजा बाजा जालांगासिनो दं नाथाय दिनैहाय नोंथांमोननि न'खराव दिनैसिम सासेबो दैदेनगिरिफोर फैथ'वाखै फैयाखै दा नोंथांमोना मा सानो फैजानो लुबैयो ना फैजानो लुबैया गावसिनि गोसो गावसोरबो सम सम सोरबा सोरबा फैयो बे जोंनि आदैनि बे बड'फानि बार्थडे बानायबाबो एखमबा बेखौनो फैयो दा गुबुन गुबुन दिनाव फैनायखौ दोनथ'नानै दिनै बे रंजाथाइ मोनसे दिन मा होनो BTRनि गोदान एकर्ड दा बे एकर्डखौ रंजानायखौ लानानै नोंथांमोननि न'खराव फैथ'वाखै बेखिनि अब्ला दा दिनैसिम फैथ'वाखै आसा खालामो बिथांमोना समखौ लानानै मालाबा सानसे समाव नुजाफैगोन आरो नुजाफैयोब्ला बिथांमोनखौबो गोजोन होगोन आरो नुजाफैथारनांगौ बेखौ जोङो मिथिनो मोनबाय बिथांमोननि न'खरनिफ्राय जाहाथे एसेबाबो रायजोफ्रानो रंजानाय मोनदों जिहेथु जोंनि बड'फानि न'खराबो जाहाथे रंजानायखौ मोनो बेखौ नोंथांमोनाबो लुबैयो नङा होमबा लुबैयो दा अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि बे भिडिअ'आव आबैनिसिम फिन खनसेबाव साबायखर बावनाय थाबाय औ दे आबै दोनबाय आदैनिसिमबो खनसे साबायखर बावनाय थाबाय अब्ला एसेनोसै गोजोन्थों